तामुलपुर जिल्ला बिसानि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदानै बिबान दाफुंबाय। आथिखालाव बर'नि गुबै मेथाइफोरखौ एआइजों मिक्स खालामनानै मिउजिक होनायखौ सोंखारिदों गुरु पबित्रआ। तामुलपुर जिल्ला बड' साइन आर्टिस्ट एस'सियेसन गोजाम आफादखौ सिफायनानै गोदानै आफाद दाफुंनानै लाबाय। तामुलपुर जिल्लानि कुमारिखाता सुजित नार्जारि गोसोखांथि नब्लाङाव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै खुंजानाय बे मेलनि गेजेरजों तामुलपुर जिल्ला बिसानि गोदान आफादगिरि महरै बिद्युत बर' आरो गाहाय नेहाथारि महरै कृष्ण बर'खौ 3 बोसोरनि थाखाय सायख'नानै बिबान होनाय जायो। तामुलपुर जिल्लानि कुमारिखातायाव खुंजानाय बिसानि बे हाबाफारियाव मिरु बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बुंथियो दि तामुलपुर जिल्लानि खना खनलायाव थानाय सावथुन दिहुननायजों लोब्बा गोनां आरो सावथुन दिहुननो गोसो गुदुं सुबुंफोरखौ लानानै दिनैनि बे आफादखौ दाफुंनाय जादों। बेजों लोगोसेनो बिथाङा बुंथियो दि आथिखालाव माखासे सुबुंफोरा आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्सजों दाजाबदेरनानै मोजां मोजां मेथाइफोरखौनो मिउजिक मिक्स खालामनाया सोंखारिजाथाव। गोदान टेक्न'लजि एआइजों गुबै मेथाइफोरखौनो बेफोरबादि मिक्स खालामनाया बर'फोरनि मेथाइफोरावबो गोबां गाज्रि गोहोम गोग्लैदों। जायफोर सुबुङा एआइजों बेफोरबादि मिक्स खालामगासिनो दं, बिसोरबादि सुबुंफोरा जानगाराव थानांगौ। बेजों लोगोसेनो फैबाय थानाय समाव मिरु बिसाया बर' सावथुन दिहुननाय आरो जौगाथायनि खामानि मावलांबाय थानो थांखि लानायखौ फोरमायथियो गुरु पबित्रआ। दिनै तामुलपुर डिस्ट्रिक्ट बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि बिबान सिफायबायबो आरो गोदानै दाफुंनायबो जाबाय। जों खोब गोजोननाय मोन्दों। दिनैनि बे समाव बिथांमोना खोब हिउज आर्टिस्टफोरखौ लानानै बिथांमोना दिनैनि प्रग्रामखौ खुंफुंदों आरो दिनै बे गोदान आफादाव आफादगिरि महरै बिद्युत बर' आरो नेहाथारि महरै जा सिगांनिनो कृष्ण बर' बिथां सानैया दं आरो माखासे दंबावो। गासैखौबोथ' आं बुंजोबनो हानाय नंला, नायनांसिगोन बे आरो। ओमफ्राय थांनाय समफोरनिख्रुइ देग्लाय जा दिनै गेदारिं जादों, मिटिं जादों, बेयाव गोजोननाय मोनदों। जों गोदान आरो गोजाम माखासे महरगिरिफोरा ज' जानानै दिनै बिथांमोना खुंदों आरो तामुलपुर एरियाखौ लानानै, मोनफ्रोमबो खना खनला एरियाखौ लानानै, साफ्रोमबो आर्टिस्टफोरखौ लानानै बिथांमोना दिनैनि आफादखौ दाफुंदों। आरो बेनि थाखाय आं मिरु बिसानि जानानै बा नेहाथारिनि मासिनिफ्राय बिथांमोनखौ खोब गोजोननाय आरो साबायखर बावनाय जादों आरो गोदान आफादखौ खोब गोख्रोङै खामानि मावगोन होननानै आं थुलुंगा बो होनाय जाबाय। आरो माखासे बिथिंनि खोथा बाथ्राफोरखौ सावरायनाय जादों आरो जोंनि बावैसो दिहुनजानाय जोंनि जा संबिजित, बे संबिजितखौ लानानै, संबिजितखौ फल' खालामनानै, संबिजितनि दारै बेयाव थानाय माखासे नेमखान्थिखौ मानिनानै बिथांमोना गिबि खेब जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि जारिमिनाव गिबि खेब बिथांमोना आफादखौ सिफायनानै आरो सिफायनायबो जादों आरो दाफुंनायबो जादों। बेनि थाखायनो जों खोब गोजोननाय मोन्दों। जोंनिया संबिजित महरै जों 3 बोसोर मोनो। मोनसे गोदान आफादा 3 बोसोर खामानि मावनो मोनगोन, बिनि उनाव सोलायजागोन बे आरो। आदा, जिहेथु फैबाय थानाय समाव जि बिसाया जि सावथुन मुलुग बा सावथुन दिहुननायफोरखौ लानानै माबायदि खामानि मावलायनायनि सिमां? जों बेसिकेलि जोंनि महरगिरिफोरखौ गिबियावनो खौसे खालामनाय, खना खनला आरो गोदान आरो गोजाम जिखिनि महरगिरिफोर दं, बिथांमोनखौ जों खौसे खालामनानै ज' ज' खामानि मावलांनाय, बे जोंनि बेसिक्स खामानि। आरो नैथियाव जोङो बड' फिल्म एवार्ड फांसन, जों दा जेरै द'था जोङो एवार्ड फांसन खालामबोबाय आरो नेक्स्ट खालामबावगोन। आरो बे एवार्ड फांसनाव जों बर'नि गेजेरावल' एवार्डखौ दोना हला, जोंनि जा बड' फिल्म एवार्ड, बेखौ जों बर'नि गेजेरावनो दोना हला। जों थांनाय बोसोरनिफ्राय जा सर्ट फिल्म खालामनाय जादोंमोन, नन बड' केटेगरियाव जों मोनसे सर्ट फिल्म कम्पिटिसन खालामनाय जादोंमोन उइदिन नर्थ इस्ट, जोंनि नर्थ इस्ट इण्डिया, माने जि सानजा सा भारतनि स्टेट्सफोरखौ लानानै। आरो दा बे देग्लायबो जागोन आरो उननि समाव जोङो फिसार फिल्मखौबो जोंनि उइदिन नर्थ इस्ट बा नर्थ इस्टार्न स्टेटफोरनि गेजेराव जों बेखौबो बादायलायनानै एवार्डखौ होनाय जागोन। आरो बिनि उनाव जों लासैनो हायोब्ला, जोंखौ जुदि सरकारा अनोब्ला, सरकारा फान्डफोरखौ एगारोब्ला, जों उननि समफोराव जों नेसनेल लेभेलावबो जोंनि बड' फिल्म एवार्डखौ जोङो होनायनि बिथांखि लागोन। आदा, जोङो नुनो मोन्दों जि गोबां बर'नि मेथाइफोरखौ एआइजों जि मोनसे दाजाबदेरनानै बिथांमोना रिमेक्स बायदि खालामजोबनायखौ जों नुनो मोन्दों। बे बेलायाव नोंथाङा बर'नि जि माखासे जि जारिमिनारि मेथाइफोरा गाज्रि थासारियाव जालांनायखौ नोंथाङा नुवाखै नामा? नुदों, बेखौ जों नुदों। बे एआइ, बे जाबाय टेक्न'लजिनि मोनसे इम्पेक्ट। बियो जाखागोन होननानै जों बुंनांगोन। बे बर'नियावल' नङा, बिराद गिदिर गिदिर फिल्म इन्डास्ट्रियाव दिनै हलिउडनि बाथ्रा बुं बा बेलेग वर्ल्डनि जिखुनु कान्ट्रिनि बाथ्रा बुंनो थाङोब्ला जोङो बुंनांगोन जे गिदिर गिदिर फिल्मफोरखौनो माखासे कनसेप्ट लानानै एआइजों जों मुभि खालामनायखौ नुनो मोन्दों। आरो माखासे समाव जों जिखिनि एआइनि मुभि जोंनि प्रडाक्सनफोरनि बा प्रडिउसारफोरनि दिहुननाय फिल्मनिख्रुइ बांसिन मोजांसिनबो खालामनाय नुनो मोन्दों। दा पाब्लिक इन्टारेस्ट, पाब्लिकआ जुदि मोजां मोन्दोंब्ला बेखौ नायनांसिगोन बा नायदों, बिदि जाहैबाय। आरो बेबायदिनो बर'आवबो बे इम्पेक्ट गोलैफैबाय। बर' संसफोरखौबो जेनेबा पार्सनेल आखायाव मबाइल थायो गासिनियावबो, जाय माने टेक्न'लजियाव एक्सपार्ट बिथांमोना बेबायदि रिमिक्स खालामदों। दा दिहुनग्रायाथ' दिहुनबाय, नाथाय खोनासंग्राफोराबो खोनासङोब्लाथ' बे जेनेबा जोंनि सा सा खारनानै सा सा टेक्न'लजिजों सा सा बारहावाजों खारनानै बे इम्पेक्ट गोलैखागोन। दा बे बुस्थुखौ कन्ट्रल खालामनाया एसे गोरलै नङा, जिहेथु बे बुहुमनाङैनो जादों। दिनै जोंनि बर'आवल' जायाखै, बे एसामिसावल' जायाखै, बलिउड हलिउडआवल' जायाखै, जे बुहुमनाङैनो बेनि इम्पेक्टआ दा सोलिगासिनो दं। बेयो मोनसे समाव मा महर लागोन जों बेखौ बुंनो हाया, नाथाय मोनफ्रोमबो फिल्म इन्डास्ट्रियाव एआइनि जा मोनसे टेक्न'लजि डेभेलपमेन्टनि दा एडिसनेल प्रडाक्सन, बेयो खिन्थु गाज्रि गोहोम खोलैदों। आरो नाथाय आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरो, एआइब्लाबो जा अरिजिनेल, जों जायनि गारांखौ मोजां मोनो, जायनि गाराङा जोंनि गोरबोआव हाबना थायो, जों बै गारांनि मेथाइखौसो जों खोनानानै मोजां मोनो। बे जाबाय टेम्परारि, दिनै फैदों गाबोन गैया जालांगोन। आरो सेम बे टेक्न'लजि गोदान एआइनि इउस खालामनानै मेथाइ बानायनाय बे गोदान नालाय दा एसे सोलिफुदों, साननैसो उनाव बे गैया जालांगोन, बिदिनो सोलिलांबाय थागोन।